मा बुङो सार दिनैनि सानाव? दिनै बे बड'ल मार्चार्स वर्ल्ड काप ट्रफि बेखौ खुंनाया 22 बोसोर आगोल बै समनि जोंनि BLT आरो एबसुनि माखासे मावथिग्रा लोगो लानानै बेखौ जागायजेनदोंमोन। बेवहाय फुटबलल' नङा भलिबलबो बादायनाय जायो आरो दिनै फैयै फैयै दिनै 22थि खेब जाहैबाय आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव बे फुटबल गेलेनायनि गेजेराव गोबां जांख्रिखांनाय फैदों आरो गोबां मानसियानो फुटबल गेलेनो गोसो जादों। मानोना बै समाव बे फुटबल खेलाखौ बा भलिबल खेलाखौ बै समाव आन्दलननि गेजेरनो गामि ओनसोलफ्राव गेलेनाय जादोंमोन आरो बेवहायनो गोबां मानसिफ्रा माने जौगाखांनायजों लोगोसे जे मावनो गोसो जानाय बल खेलानि गेजेराव फुटबलनि गेजेराव आरो बिदिनो गेलेनो गोसो जानाय बे गोसोआ बयनोबो सोमजिखांदों आरो बिदिनो गेलेयै दिनै बेसिम सौफैदों आरो बै समाव जायफोर बिथांमोना नाजादों दिनै बिथांमोनानो माखासेफ्रा दिनैसिमबो दङ बिथांमोना नाजाबाय थादों बिथांमोना दैदेनबाय थादों आरो बै समावबो बिदिनो गोबां जोंनि गोरों गोरा रायजो राजाफ्रा जोंनि गोरों गोरा जोंनि टेलेन्टेड फरायसा आरो सेंग्रा सिख्लाफ्रा बाहाय गोसो होदों आरो गेलेनायाव माने जाफुंनायाव बयबो आगान सुरनायाव बयखौबो सहाय खालामदों आरो दिनैबो जों आसा खालामदों बे गेलेनायनि गोहोमजोंनो जोंनि गेजेराव दिनै जों नुबाय बे फुटबलनि गेजेरजों बा गुबुन गुबुन खेलानि गेजेरजों जोंनि बर'निफ्राय बुहुद गोजौ थाखोआव गाखोलांनो हाबाय। गेलेनायनि थाखाय गोबां मानसिफ्रा दिनै नेसनेल लेभेलाव होनबा स्टेट लेभेलाव साख्रि बाख्रि मोनबाय सोरबा पुलिस मोनबाय सोरबा मिलिटारि मोनबाय आरो बिदिनो गोबां अइलआनो होन बा साइआनो होन बा एफसिआइआनो होन बे जायगाफ्राव गोबां साख्रि मोनदों आरो दा आसा खालामदों जोंनि गेजेराव बेबायदि फुटबल गेलेनायखौ जुदि बयबो गोसो होयोब्ला जोंनि सेंग्रा सिख्ला जायफोर दिनै वमेन फुटबलबो गेलेदों सेंग्राफ्राबो गेलेगासिनो दं बिसोरनि जि गोसोआव ओरैनो थायोब्ला जेरोखोम गाज्रि साननाय फैयो ड्राग एडिक्टेड जानाय जौ लोंनाय बायदिसिना गाज्रि बेबहाराव इनभल्भ जानाय बेफोर गोजान जागोन आरो गोसोआ गोथारजों बयबो गेलेनानै अयथानि सायाव आवगायनो हागोन आं बेखौ आसा खालामो। निस्सय दिनै जोंनि बर'ल' नङा जोंनि भारतआवनो होन बा गुबुन गुबुन कान्ट्रियावनो होन गेलेनायनि गेजेरजों देहायाबो गोरा जायो आरो बेमार गैयै जायो आरो लोगोसे जिउआव थांनानै थानाय लामाखौ गोबां मोनो। मोनसे खेलायाव जुदि नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल जुदि गेलेनानै जुदि बे देरहाबोयोब्ला बेसेबां थाखा फैसा बेसेबां पुरस्कार मोनो बेखौ नोंथांमोना मिथिगौ आरो बिदिनो साख्रि बाख्रि मोननायबो गोबां दं। दिनै आसामनि गेजेराव माखासे माने बे खारनाय बारनाय सिमा दासमोन बा बिदिनो गोबां बिदिनो जों नुदों DSP मोनदों आरो जोंनि गेजेरावबो इन्सपेक्टर मोननायबो दं बिदि दा ओंखायनो गेलेनायनि गेजेरजों दा पुलिस बा मिलिटारि जे सायख'नाय जायो बेफ्राव फिटनेसखौ नायो जाय खेला गेलेबाय थायो जाय खारो बारो जाय बल जोबाय थायो बिसोरनि देहा फिटनेस थायो ओंखायनो बिसोर गेलेनायाव जेब्ला इन्टारभिउ जायो बेहाय इजिलि पास जायो आरो बेहाय इजिलि मोनो। ओंखायनो आसा खालाम दिनैनि दे सेंग्रा सिख्लाफ्रा जायफोर गोसो मोदोम जिउ होनानै गेलेनायखौ माने गावनि प्रफेसनेल लायो बिथांमोना जौगाखांनायनि लामायाव आरो जौगाखांनायनि लामाजों बिथांमोना साख्रि बाख्रि मोननायनि लामाया इजिसिन जायो आरो